Just Karan Singh. Oh. Ang kelas 5 furayo. Oh. Ani nua. Anda bawa bayi. Jina dadu sakapideng yo Sapaguri. Sapaguri tapi thudeng. Original nua Punjab mau. Punjab mau. Ma misagan nani? Musaglangnai. This is called musaglangnai. What an acting! Wow. What an Shawana kapgre mo sangke. Oh, what is your name? Sanjuli Basumchari. Sanjuli. Bhutanese don. Yes. What? Vivek Narjari. Yes. Class? Which class? Class 10. Yeah. Good. Yeah. Yes. Yes. Yeah. What is your name? My name is Priyanka Basumchari. Razman Lakra. I'm Santali and Nandini Tudu. Nandini Tudu. Koltomau nainanai जोङो बिजिरनो नाङा नैबे Capstone English School नि मेट्रिक रिजाल्टफोरखौ नायोब्ला नोंथांमोनाबो गोमोगोन मोजां रिजाल्ट माबोरै लाबोनो हादों बे नैबे स्कुलनिफ्राय नोंथांमोननि माबायदि टेकनिक बेयाव दङ खुलुमबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आं न'निफ्राय जागायनि लोगोफोर दा फुंनि सम थांनांगौआबो जर्निया एसे गोजानखाय आं फुंनि समावनो थाम-थिम जागासिनो दङ दा मोखांबो सुथ'वाखै स' लोगोफोर थांगोना जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आलांगिनि Capstone English School बेवहाय मोनसे गिदिर प्रग्राम दङनो दा बेवहाय आङो थांगासिनो दङ दे लोगोफोर दा बेनिखायनो लामाया गोजानखाय हाखु-दाखुयै एबा थाबैनो रेडि जानानै लानि लोगोफोर रेडि जानो माने लोगोफोर आङो मोखां सुनि बेनिफ्राय आं मोखांखौहाय माजों सुयो बेखौहाय आंनो दिनैहाय नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों दे लोगोफोर स' बेनो जाहैबाय लोगोफोर Muuchstacनि ओशन फेस वाश जाया हौवाफोरनि थाखाय माने गोरा बेफोरबायदि बिगुर स्किननि थाखाय बानायजानाय मोनसे फेस वाश बेखौनो आङो बाहायबाय थायो लोगोफोर बे फेस वाशआ जोबोद मोजां लोगोफोर मानो होनोब्ला बे फेस वाशआवहाय सिलिकेलिक एसिड होननाय दङ जायहा माने सालमाइनि दागफोरनि आरो अइली फेस एबा थाव ओंखारग्रा मोखांफोरखौहाय माने बे साफा खालामग्रा ओमफ्राय बेवहाय मेन्थल होदेरनाय दं जायहा माने मोखांखौहाय गुसुयैहाय लाखिनानै दोनो आरो बेबायदि दे लोगोफोर अब्ला माबायदि फेस वाशखौ बाहायनांगौ आं बेखौ सुंद'यै दिन्थिनि बेनिफ्राय दा सम बेयो आंनि फेभरेट फेस वाश जानानै दं लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे आंनिल' नङा बियो गोबां 4 लाखनिबो बारा मोजां रिभिउ मोननाय फ्लिपकार्टआवहाय बे फेस वाशआ स' लोगोफोर फुङावनो आं नैबे फेस वाशजों फ्रेश जानानै थाङि दे लोगोफोर बेखौ मुख्राखौ बख'दो ओरै आखायाव नाजावदो आखायाव ओरैहाय थिखखोना ओरैहाय नाग्लिग्रोनांगौ आरो दे लोगोफोरनो ओरैहाय ओमफ्राय ओरै होदो आरो नै मोजाङै बेबायदि हुस्लिमबाय थादो दा लोगोफोर बेनि उनावहाय आराम सुस्र'दो आरो अब्ला लोगोफोर आं सुखांबाय नै स्र' गुसु मोनबाय नै माने मेन्थल गोनांदो नालाय स' नोंथांमोनाबो बे फेस वाशखौ बाहायनो हागोन बेखौ माबायदिहाय बायनांगौ बे डिसक्रिपसनाव लिंकखौ होखादों लोगोफोर नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानैहाय बायहैनो हागोन फ्लिपकार्ट एमाजननिफ्राय बेयो अनलि 150 रुपिससोल' गोग्लैगोन मोनसे बथलाव लोगोफोर ओंखारबोबाय आं दिनैहाय लामाया एसे गोजान अब्लाबो हारसिङैनो फैबाय जेबो नङा सहैगोन थांनि बेवहाय प्रि क्रिसमास आरो स्कुलनि मा पेरेन्टस डे लोगोफोर अब्ला आं गादेद फैबाय नै नेशनेल हाइवे 31C दा आं थांगासिनो दङ सोनाब मोखां बेनिफ्राय नोंथांमोना नुदों लोगोफोर लामानि जिं जिं बेफोरबायदि दंफां गावलुमनो बिराद समायना नुदों नैबे फुंनि समावहाय लोगोफोर अब्ला सफैबाय लोगोफोर नै Capstone English School आलांगि जर्डानपुर क'क्राझार गोजोन्थों सारा मानो एडमिनिस्ट्रेटर औ दे स' बे जाहैबाय Capstone English Schoolनि कम्पाउन्ड बे कम्पाउन्ड सिङाव हाबबाय दा प्रग्रामा जागायनायसै बावले नैबो बिनानावफोर नोंसोर मा खालामनो नागिरदों आलासि बरायगोन नै बर' कालचारेल ड्रेसजों बर'नि मोसानायजों मा मोसागोन नानि मोसाग्लांनाय दिस इज कल्ड मोसाग्लांनाय व्हाट इज योर नेम बिथिजुलि नार्जारि मोसाग्लांनायजों आलासिफोरखौ बरायनो नागिरदों नै बिसोरो व्हाट इज योर नेम नानि सोदोमस्रि नार्जारि व्हिच क्लास क्लास 9 या व्हाट इज योर नेम Priyanka Basumchari. Coming from home, what is your name? Razman Lakra. Good. I'm Santali and Nandini Tudu. Nandini Tudu. Yes. Which class, Nani? 9. Class 9, yes. How are you? I'm fine. Fine. Which class? 9. Class 9, yes. Infrastructure bangdrai gaya. Kintu don't judge the book by its cover naibadi. Mane bijabkौ कलटमाव नायनानै जोङो बिजिरनो नाङा मानो होनोब्ला नैबे Capstone English Schoolनि मेट्रिक रिजाल्टफोरखौ नायोब्ला नोंथांमोनाबो गोमोगोन बिथांमोना माने क्वालिटी एजुकेशनखौ होदों बेखौ प्रुफ खालामदों विथ मेट्रिक रिजाल्ट
2023 आव फर्स्ट बेट्सआव बिथांमोननिफ्राय 18 जन मेट्रिक होनाय स्टुडेन्ट्सफोरनि गेजेरावहाय 18 जनाबो पास जादों बेबो 17 जनानो फर्स्ट डिभिजन सानैया स्टार मार्क बेनिफ्राय सासेल' सेकेन्ड डिभिजन नो थार्ड डिभिजन बेनिफ्राय सेकेन्ड बेट्स 2024 नैबे बोसोर दाख्लै पास आउट जानाय बेनिफ्राय 26 जन होदों बेनिफ्राय 17 जन फर्स्ट डिभिजन 9 जन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन गैया 7 जना लेटार मार्क ओरैबायदि मोजां रिजाल्ट स्पेशल केयार लानानै साफ्रोमबो गथ'खौहाय बिराद नाजानायजों हेफाजाबजोंहाय मोजां रिजाल्टखौ लाबोहोदों नैबे सारा जाहैबाय बेनि प्रिन्सिपाल नै दासो लोगो मोनबाय मा मोनलाय सारनि नामा आंनि नामा इसाहाक नार्जारि इसाहाक नार्जारिया नैबे सारा बे प्रिन्सिपाल खय बोसोर जाखो सार बेयाव नों आङो बेयावहाय 5 इयार्स जाबाय 5 इयार्स औ बेबायदि आरो दा नैबे बिथांमोननि नाजानाय नैबे सारमोननि टेकनिक बेफोरजोंनो नैबे स्कुलनि रिजाल्टआ माने ओरैबायदि सोमोनांथाव रिजाल्ट स' नैबे सारा जाहैबाय एडमिनिस्ट्रेटर नैबे स्कुलनि एक्सुवेलि सार नोंथांमोननि एसे मोजां रिजाल्ट माबोरै लाबोनो हादों बे नैबे स्कुलनिफ्राय नोंथांमोननि माबायदि टेकनिक बेयाव दङ एक्चुअली बेवहाय जोङो जाय गथ'फ्रा जेनेबा गुबुन गुबुन स्कुलनिफ्राय फैयो औ बिसोरो बै गुबुन मिशन स्कुलफ्राव बा गुबुन गुबुन गिदिर स्कुल बा फिसा स्कुलफ्रावहाय बिसोरो कमप्लिटलि बुंनो थाङोबा मोनथाम मोनब्रै मोनबा गाहाम साबजेक्ट फेल जानाय खेल जाग्रा आदसा दा जोङो बेवहाय बिसोरखौहाय आंनो फुंनि 4टानिफ्राय हरनि 11टासिम थायो दा मेट्रिकआ जोंहा लिरनोसै जोंहा सिलेबासा कर्सआ फोजोब्बायानो टिचार्सफ्रा साबजेक्ट टिचार्सफ्रा दा जोङो 12टासिम थांगोन आरोखि बेनिफ्राय जोङो दासिमबो एट प्रेजेन्ट जायफ्रा मेट्रिक एपियार जागोन नैबे 15 तारिख फेब्रुवारिनिफ्राय बे गथ'फ्राबो गुबुन गुबुन स्कुलनि कालेक्सन आदसा दा जोङो बिसोरखौ ओरैबायदि खालामो माने जों आइसिइउ क्रिएट खालामो आरोखि माब्लाबाबो स्कुलावहाय मानसिफ्रा बे इन्टेनसिभ केयार इउनिट होननायखौ बुजिफेरा खिन्थु जोङो बेवहाय जोंनि साबजेक्ट टिचार्सफ्रा हरनि 11टासिम गाहाम गावबा गाव टिचार्सफ्रा फैनानै बे साबजेक्टखौ गाइड खालामफैयो आरोखि मेट्रिकनि सिगां दा बे जोंना मोजां रिजाल्ट खालामनाया बे मोनसे बेनिफ्राय लवार क्लासनि गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो जोङो बिसोरखौ जायफ्रा जोंनियावहाय जेनेबा 2, 3, 4, 5निफ्राय लाबोनानै हस्टेलाव दोनफैबाय जों बे गथ'फोरखौहाय आसि थुयो आरोखि आसि थुनानै जोङो एखे गुरुकुल सिस्टेम गोदो दिनाव आं फरायनाय समाव खान्थाल साया बिफाङाव जोंखौहाय दिहुननानै हेडमास्टारफ्रा बुङोमोन सासे गोरों गाव खेबसे फोरोंबाय जेनेबा क आखार होबा मा जायो खा जेनेबा क दाजाब क खयखेत क खा मा क आखार खा मु आखार मा बे एखे स्टाइलखौ जों बेवहाय लायो आरोखि दा बेबायदि खालामनानै जोङो फोरोंनानै गथ'फोरखौ जोङो कमप्लिटलि जों इमप्रुभ खालामनो हायो जाय गथ'फोरखौ आबनर्माल बायदि नुयो माने बिराद स्ल' लार्नार बेबायदि गथ'फ्राबो दिनैहाय जोंनियाव मेट्रिकआवहाय दिनै बिथांमोनहा 70, 75 बा एबाब बेबायदि लाखिनानै बिथांमोना पास जागासिनो आरोखि दा नोंथांमोना सोरबा सोरबा गोबाङा बे स्कुलखौ खेल खालामाखैबो जानो हागौ खिन्थु बे स्कुला नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आलांगि होननायाव केपस्टन इंलिश स्कुला दङ दा बिथांमोनाखौ माने बिथांमोननि बुंनायजोंल' नङा आंनो रिजाल्टखौ नायब्लानो मिथियो बेयावनि फोरोंगिरिफोरा माने बेसेबां हार्ड वर्क खालामो साफ्रोमबो गथ'खौ स्पेशल माने इन्टेनसिभ केयार होनायनि गेजेरजों बेबायदि स' प्रग्रामखौ नायलाङि सार दिनैनिखौ ना लेट्स इन्जय द प्रग्राम दे सार वेलकामिं द गेस्ट आलासिफोरखौ बरायबाय नैबे समावहाय गेस्ट अफ अनार हिसाबै दङ दिनैनि प्रग्रामाव सार सलमन इस्लारि बिथाङा जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि पल साइन्स डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसर Yes. नैबे केमेरामना गंगारसो माथो नै from Bhutan नैबे जाबाय स्टेज फरायो आं बयखौबो फरायबाय प्रेयारजों स्टार्ट दिनै बे केपस्टन इंलिश मिडियाम स्कुलाव दिनै जे क्रिसमास होनदोंमोन दिनै बे प्रग्रामा मोखाङाव नुजाथिनो मोननायखाय नों बिफाखौ हामबाय आरो हामबाय बुंदों गोजाननिफ्राय दिनै जाय गथ'फोरनि पेरेन्टसफ्रा दिनै गोबां जाय गथ'फ्रा मोनफा मोनफा गावबागाव क्लास बाय क्लास दिनै मोसागोन खनगोन रोजाबगोन बेबादि जेन गथ'फोर जानो हायो प्रग्राम स्टार्ट बे जाहैबाय वेलकाम डान्स Yeah, my favorite song.
येस बे प्रग्रामा जाहैबाय पेरेन्ट्स डेबो नालाय बेनिखाय गोबां पेरेन्ट्सफोर बाहागो लादों गाव गावनि गथ'फोरनि पारफरमेन्सफोरखौ गोसो होनानै नायगासिनो दं नै लोगोफोर गासिबो बिसोरो गार्जियनफोर नै येस आलासिफोरखौ बरायबाय नै मोनसेबाव मोसानाय बिराद मोजां नै गथ'फोरा स्मार्ट गोजा दे बेयाव जिरायदों लेंहरजानाय आलासिफोर नायदो नै लोगोफोर सोर सोर आलासिफ्रा सिंगारबो दङ सोरबा लिडारफोर दङ सोरबा पार्टी लिडार सोरबा BCDC चेयारमेन बिदिनो ओनसोलनि दैदेनगिरिफोर स्टुडेन्ट्स गथ'फोरखौ नायदो लोगोफोर नै बयबो माने बिराद मोजाङै गोसो होनानै बाहागो लादों दे लोगोफोर अल आर एक्टिभ नै फिनिश डान्सिं गुड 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 दासो मोसानाया नै गथ'फ्रा गुड गुड भेरि गुड भेरि गुड भेरि गुड भेरि गुड बर'नि मोनसे मोसानाय जानो थांगासिनो दं दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय लोगोफोर नायदो एसे दे बेयावनि स्टुडेन्ट्सफोरा माबायदि मोसायो बेसेबां talented दं नायनो हागोन दे लोगोफोर र' होबोबाय नै गोदोनि दावहायाव ओंखारनायजों सोमोन्दो थानाय मोसानाय sunflower dance नैबे sunflower dance सान बिबार मोसानाय आइटेमा जाहैबाय गोदोनि थासारि दानि थासारिनो बर'फोरनि गोदोनि मानो थुनफावथाय ना मा होनो मोनसे ड्रामा It's a kind of drama गंगारफोर फैबाय नै गंगारफोर फैबायलै बिसोर गंगारफोर टेक्स खाजोना लांफैदों खाजोना What an acting! Wow! What an acting! School student, बिराद मोजां acting दे गथ'फ्रा नै Good! नै बासिराम जोहोलाव फैबायदां Wow! गाबनानै जों माब्लाबा इनेवनाखौ फोजोबनो हानाय नङा जोंनि खाफाला बिदिसै फिसा मा खालामबावनो बिब्दि होननानै बेसेयारि गाबबावगोन बेसेयारि दुखु सहायबावगोन बेसेयारि जों बान्दा जानानै थाबावगोन जों उदां जानो थाखाय जानजि खाफ्रानांगोन गावनि बिखान्थिखौ दै खालामना सान हर गोलोमदै गसरहोदों मावदों दादों आरो बोसोर बिसोरनो नखरखौ हरदों खाजोना हरनाय जानाय नङा नै खाजोना हरले नै एबारनिफ्राय जानजि खाफ्राबाय बर'फ्राबो एबाराव जों मावदों औ बिनि फिथाइखौ नोंसोर हरनांगौ औ बे माब्लाबाबो गनायथाव नङा गनायथाव नङा not acceptable जों बान्दा हानाय नङा औ नांगौबा जों जिउ बावगोन थेवब्लाबो बान्दा गनायना लानो हानाय नङा नांगौबा जों नाव हरनानै साव दानलायबाय वाह बासिराम जोहोलावनि बिराद talented गथ'फ्राबो स्टुडेन्ट्स आर भेरि talented दा मोनसे बासिराम जोहोलावनि एक्ट माने ड्रामा बानायदोंमोन ना नैबे बिनानावमोना नै गाबग्राया मैथोमोन फिसा बाना गाबग्राया मैथांखो औ व्हाट इज योर नेम सानजुलि बसुमतारी नैबेलाय नोंनि मा नामलाय My name is Siri Basmutari yes so they were all like villagers Boro women no Boro women and decide where our Bhutanese friends फैदो खाजरा खांग्राफ्रालाय Bhutanese don't yes what is your name Newton Bosumutari which class Class 10 class 10 you name Bosumutari Geremsa Bosumutari
What Deimari? Bisam Deimari. Bisam Deimari. They are all acting like Gongars. Gongar na mate? Gongar, yes. Tax collectors of Bhutan. Yes, they are taking part as a Boro villagers, no? Yes, Boro villagers. What is your name? My name is Vivek sir. Vivek. Yeah, What? Vivek Vivek Narjari. Yes. Class? Which class? Class 10? Yeah. Good. You are handsome, very handsome, no? He's handsome boy, no? Yes sir. Yeah. Your name? My name is Zibisan Bosumutari. Zibisan. Yes. Goto for me. Nursery, LKG. दाने माबा गुफुर दुथि गाननानैसो फैजोबलायबाय नै नैबे गोसो होना खेवदों what dance what they are going to do Class 7 now. class 7 what dance बाबूराव डांस नो ओ बाबूराव डांस वाव कॉमेडी डांस ओ नायनो लुगैदों दा दे बुजिब्ला जों सार क्लास 5 नि लोगोफोरखौ लेंहरनि अब्ला लोगोफोर बिदिनो गोबां रोखोमनि मोसानाय आइटेम्सफोर बे स्कुलनि गथ'फ्रा स्मार्टलि परफर्म खालामबाय गासैखौबोथ' दिन्थिजोबनो हाया लोगोफोर अब्ला जों एसे मिथिना लाबावनि नैबे स्कुलनि बारै आरो नोंथांमोनाबो जायफ्रा नायदों नोंथांमोननि गथ'फोरखौ बा नोंथांमोननि बिब' बिनानावफोरखौ बे स्कुलावहाय जुदि एडमिशन होफैनो गोसो जादोंब्ला एडमिशना ओपन जाबाय 2025 नि थाखाय डांस दे आर गोइं टु डू yes दाने जाहैबाय फेशन शो लोगोफोर बर'नि फेशन शो बावसो नैबे जाहैबाय बर'नि फेमास बड' गस्पेल सिंगार दे गिलबार्ट हाजवारि बिथाङाबो बिराद मोजां मेथाइ खनफैदों बे प्रग्रामाव स' लोगोफोर बे जाहैबाय गेट मोखाङाव जों नैबेजों आंजों फैदों नैबे बाबुजों आंजों नैबो फै नैबो रायलायनि नोंनि नामा आंनि बुङा जसकरण सिं औ आं क्लास 5 आव फरायो औ आंनि न'आ सापागुरियाव ने औ पान्जाबावसो दा पान्जाबाव ओमफ्राय जोंना दा जोंसोर थाफैदों बेयाव सापागुरियाव थाफैथ'दों अरिजिनेल न'आ पान्जाबाव औ पान्जाबाव हस्टेलाव थायो दा नों औ हस्टेलाव ओमफ्राय नोंसिनि स्कुला मोजांखौ नाङा मोजां ना ओमफ्राय नोंनि आदायाबो बन फरायो दा yes sir and our teachers also very nice Teachers also very nice yes sir they are teaching very nice to us oh yes your brother is class 6 yes sir oh नोंनि आदानि मा नाममोनलाय Lavjit Singh yes and our maths teachers also very teaching nice Hindi maths teacher Hindi yes, also sir. oh all teachers are teaching very nicely and our school also very nice nice स' लोगोफोर बेबायदिनो मिक्सड कमिउनिटि दङ नैबे स्कुलाव आरो हस्टेल फेसिलिटि बोथ बयस एन्ड गार्ल्सनि थाखाय दंखायो दा नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया गोजाननिब्लाबो जायफ्रा नैबे मोजां रिजाल्ट दिहुनग्रा मोनसे स्कुल केपस्टन इंलिश स्कुल बेवहाय नोंथांमोना दोनफैनो हागोन बेनिफ्राय नैबे केपस्टन इंलिश स्कुलनि क्लासरुमफोरखौ जुदि जोङो नायोब्ला इनफ्रास्ट्राक्चाराथ' डेभेलप नङा बेखौ आं बुंगासिनो दंखायो नैबे जाहैबाय नै क्लासरुम बे क्लासरुमा बिथांमोननिया नैबे थिंनि क्लासरुम हा थिननि वाल्सफ्राबो थिन अब्लाबोदि बेवहाय 350 स्टुडेन्टस बेवहाय माबोरै एडमिशन लादों मानि थाखाय 350 गथ'फोरनि गार्जेनफोरा नैबे स्कुलखौ ट्रास्ट खालामनानै फोथायनानै गावनि गथ'फोरखौ बेयाव दोननानैहाय इडुकेसन होगासिनो दङ मानि थाखाय बेखौ जों मिथिनानै लागोन लोगोफोर दा नैबे स्कुलनि गोरायुं प्रिन्सिपाल सार बे इसाहाक नार्जारि दे बेनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनानै लानि सार नोंथांमोननि एनरलमेन्टआथ' हाइयानो होनजायो बेबायदि स्कुलखौ नायोब्ला 350 खिन्थु नै बेफोरबायदि इनफ्रास्ट्राक्चारावबो दि नोंथांमोना एसे गोबां स्टुडेन्ट मोननो हादों दा नोंथांमोना बेखौहाय मानि थाखाय गार्जेनफ्रा बे होफैयो बायदि मोनो नोंथांमोना बेखौ जोङो बुंनो थाङोब्ला ओरैबायदियावहाय जोङो जोंनि एनालाइज खालामनानै जोङो मिथिनो मोन्दों माने जेन'बा जोंनि बे स्कुलनि टिचार्सफोरा जेन'बा
बिराद मोजां फोरोङो जेनेबा सार्भिसाव बिराद डेडिकेटेड आरो जायफ्रा नाखि जेनेबा फरायनायावहाय बिराद दुरबल बे गथ'फोरखौ जोङो स्पेसियेल केयार खालामनाय जायो आरो फर एग्जाम्पल आङो प्रिन्सिपाल हिसाबैहाय थांनाय बोसोरनि जेनेबा लास्ट इयार बेटस जायफ्रानाखि मेट्रिक लिरदों बिसोरजोंहाय आङो हरनि 11:30सिम आङो थानानैहाय बिसोरखौहाय आङो फोरोंफैफायोमोन आरो बेबायदि फरायनांगौ होमबासो पास जागोन होननानै आं बिसोरखौहाय फोरोंबाय थायोमोन आरो लोगोसे जोंनि टिचार्सफोरा बिसोरखौहाय काउन्सिलिं होबाय थायोमोन आरो मा सिस्टेमाव फरायनांगौ मा सिस्टेमाव फरायोब्ला मोजां पारसेन्ट मोननो हागोन बेबायदिखौ जोङो लानानैहाय जोङो बिसोरखौ काउन्सिलिं होबाय थायोमोन आरो बे जाहैबाय गार्डेन नै बिसिनि बेफोर गथ'फ्रा मावनायनि नामा बियो गथ'फोर मावनायनि माने जोङो फोरोंनायजों लोगोसे लेखाजों लोगोसे बेबायदिनो मोसानाय मुसुरनाय गेलेनाय बोरै बिबार गायनांगौ बेफोरखौबो जोङो फोरोंनाय जायो आरो गथ'फोरनोहाय बेफोरनोबो फिसा फिसा सोलोंनो गोनां बेबायदि खिन्थु नैबे गेट मोखाङावनो मोनसे न'खौ बिथांमोननिया लुखांगासिनो दङ नै बे जायगायावनो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक बे नेक्स्ट इयाराव कमप्लिट जागोन नामा सार ने बाय नेक्स्ट इयार ने दा एप्रिल माने नेक्स्ट सेसनाव ओपन जागोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनायसै ओमफ्राय आङो ओंखारबोफिनबाय बेनिफ्राय नोंथांमोननिफ्राय जायनोहाय बे मुस्ताक अशन फेस वाशखौ नांगौ डिसक्रिपसनावनो लिंकआ दं थांनानै नोंथांमोना बायदो बाहायनायदो बिनि रिजाल्टखौ नायदो